chini bubagrana hamjagui जों जे दाख्ला इलेक्शन खायलायगा आई इलेक्शन चीनी कैसे कैंपेन चीनी ओ गाइडिंग पारानी न बरम गनां उपेंद्र देव बर्मा गारि एक्सिडेंट ब थैया ओमफ्राय आबुनि परे चीनी बुबाग्राबो ओ जागाव फाइ बंनि फेमिलिनि बरक बाय मालाय थांखा ओमफ्राय जों बंनि फेमिलिनि लगिबो दङ जेहेतु चीनी तिप्रासानो मोथांथानि बरक चीनी ताखौ उपेन्द्रनिबो बेलायखे चुबा मुं दङ ओमफ्राय बेलायखे दुख जनक घटना अ जे 9 तारिखआव थैमानि अब गारि एक्सिडेंट जों थैथाखा बे सनैखे बुजन गाबोन बागै बंनि फेमिलि बाय जों तेवसे हायनो हायतिनि फाय मालाय फायखा जों चीनी तरफ हयते बरकनो बुजन खायदिनि जों बरकनोथ' जों गोथां बुइमालिया हायफाना जों बंनि फेमिलि लगी दङ बे बुजन खायद्रब जों बरकनो स्टेप बाय स्टेप खाय जोंफ्राय 60,000 मतो रां रेडि खायरिखा ओमफ्राय दाबो बुजननि परेबो जों बं लगी दंनाय बं फेमिलिनि लगिबो दंनाय बरकनो जों दाबो जेहेतु जों हापांगाव फायखा अबশ্যই 2022 रकना रनुखना चीनी खरकसा ताखौ थैथामानि एक्सिडेंट जों दाबो बिनि फेमिलिनो अलरेडि एडिसि हयते जों बिनि बिहिगनो कैसे जब रिविरिखा कम हायकेना जों आरो खरंनै थैखा कैसा अंकाय सुमिता देखमु सालथुं कलनी सुमिता देव बंनि फेमिलि दिनो जों अम हायकेना जों सुबानाय जेहेतु चीनी बुबाग्रा चीनी लगी दङ दै जों तिप्रासाद फाना थांनानै बागै हिनि जों लामाव नखर जागबा जों तिप्रासाद फानि बागै जे सामुखायनाय बरन अबশ্যই लगिरिवि थानाय ओमफ्राय बिनि आत्ता गोसां तटक दंथं आबोथ' जों सुरिवनो गाबोननि लगी लगी बंनि फेमिलिबो सिनि तिप्रामाथानि सिमना ब्लक कमिटिनि जों अरनि लुखौ आदं अबশ্যই जेकुनु जराव बंनि हामिया जायनि जराव जों बंनि लगी दंनाय बिनि चिरायबो दङ र बंनि चिरायनि परिनानि व्यवस्था रखबो जों अबশ্যই खालायनाय सार ओते साक दखमानाय रखबो तो दङ र ओते साक दखमानाय रखनो तेन्दिनो न आं थांगै आजराव जेदिनो एक्सिडेंट नंगौ आंथ' आदिनो सामनो दंमानि महाराजनि लगिबो हर 9:30 10टा दिगे थांगै आं सौगिया जत फेमिलि न जे एक्सिडेंट नंनाय फेमिलि न जों कुनु याक बुकजाखाया जों बंनो जत न आं बायथां 10,000 के रिजार्व आफुर इलेक्शन नि जराव जों अकौ सातगिया दाबो इलेक्शन पाइखा इलेक्शन कोड अफ कन्डाक्ट पाइखा आबन बागै बुवाग्राबो अरक इलेक्शन नि टाइम में कुनु सालांलिया जों किन्तु बंनि फेमिलि न जों नायनाय बरनि फ्यूचर बंनि थिनांगौ बाहायके बंनि लगियाव दंनाय आबो चिन बुवाग्राव वान सुकजाक जोंबो वान सुकजाक सालदं कलनी ओ थैथांजानाय न खंगो बरे दिन थानाय भिजिट खालायनाय तिनि थाइना बंनि अब किसा लेरखौ बंनि बुजन हंकै बुजन किसा बंनि क्राइसिस रंनि दङ मिया उसुगां उसुं बर रहरै रां रहरके किन्तु आसुक बाय साफिसियेन्ट जा गाबोन बागै जों तिनि 35,000 मतो रेडि खाय रिफायखाता आरो बोरैनाय आरो सेम केन हामबाय